Good evening, friends. Welcome back to my channel. ओरैबायदि समायना नै भिउ आइयो माइ गायगासिनो दं नै दुब्लियाव ओमफ्राय जों बिराद माबायावसो दं आरोना बिराद हाइ फाइ बिल्डिंआवसो नै बर' गामि लोगोफोर बर' गामि माइ गायगासिनो दं नै दुब्लियाव सलिड बरिया भिउ नुखायोना आइ नायदो नै ओरैजायबो दाम दुम गायगासिनो दं माइखौ एकदम नै आं मा जायगायाव दंफैयो दायो नेशनेल सेराव लोगोफोर नेशनेल सेराव नै ओमफ्राय नै बसआ जोंना फनसो रायलायगासिनो दंबावो आसोला आय नुदुरासे हाय बिराद गोबावनि उनाव दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ सेबखांनानै दिन्थिनाय जाबाय लोगोफोर नै बिराद गोबाव जाबायमोन आंहा भिडिअ होयैया दिनै जाय बरिया भिउ लाबोबाय लोगोफोर ओइ खुसि दाबामोन नामा नैबे खुसि दाबा खुसि दाबा नैबे लोगोफोर ओमफ्राय बैथिं ग्रेन्ड भेलि जों दायो माने बाथौ खेराइ फेमिलि रिजर्ट नैबे बिल्डिंआव दं लोगोफोर भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय लोगो नोंथांमोन थेंक इउ स' माच लोगो नोंथांमोन थेंक्स फर वाचिं बाय बाय